खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। हाटसिङिमारियाव सा 12 बांलादेशी हमजादों। केबिनेटनि थांखि जानो गोनां बिधान सभा जथुमाव बिप्लब कुमार शर्मा आयगनि रिपर्टखौ दाखिल खालामगोन। उदांस्रि सानखौ थांखिना आलफा उदाङा लागायनाय आरोबाव थरसे बमा बोखांदों। हादर नाङै गान्धी जयन्ती आरो मुलुगनां अहिंसा सान फालिदों। एबसुआ माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि 152थि जोनोम सानखौ मुलुगनां अहिंसा सान महरै खुंदों। साबा सुबुंखौ साख्रि होगोन होननानै थगायग्रा सासे दायनिगिरिखौ पुलिसआ खादों। हेलिकप्टार सौग्रावनानै साथाम सुबुंफोरा जिउ खहा। सासे रिक्सा सालायग्राखौ खास्रि बिस्रि बुथारना गालांदों। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। मंगलबार खालि मोनाबिलियाव हाटसिङिमारियाव आयेन बेरेखायै हाबफैनाय सा 12 बांलादेशीफोरखौ हमनो हादों। मोनसे स्रोद सुलुंखौ बिथा लानानै बर्डार ब्रान्चनि डीएसपी इस्लाम उद्दीननि दैदेननायाव पुलिसनि हानजाया सिग्रोमनानै सा 12 बांलादेशीफोरखौ हमनो हादों। हमजानाय बांलादेशीफोरखौ फारियै मोहम्मद आरिफुल इस्लाम 36 बोसोर, मनिर हुसैन 38 बोसोर, मिजानुर रहमान 23 बोसोर, आशराफुल इस्लाम 26 बोसोर, मानिक मिया 29 बोसोर, नबी हासान 25 बोसोर, अब्बायदुल्ला हासान 18 बोसोर, बालिदुल उल्लाह 34 बोसोर, मफाजुल हुसैन 29 बोसोर, हजरत आली 36 बोसोर, शफिकुल इस्लाम 35 बोसोर आरो फरकान आली 36 बोसोर होननानै सिनायथिनो हादों। बबेखानि बिसोरनि गेजेराव सा 9 सुबुंनिफ्राय पुलिसआ नकल आधार कार्ड जब्द खालामनो हादों होननानैबो सुलुङाव फोरमायदों। रिपर्ट बायदिब्ला बिसोर जेबो रोखोमनि गनायजाथाव डकुमेन्ट आरो फोरमानलाइफोर गैयालासेनो मेघालय दावखिनि भारत बांलादेश सिमाखौ आयेन बेरेखायै बारनानै भारतआव हाबफैदोंमोन। बेनि उनाव तामिलनाडुआव लेबार महरै खामानि मावहैदोंमोन। नाथाय मंगलबार खालि मोनाबिलियाव बांलादेशआव थांफिननो नाजानाय समावसो पुलिसनि जेआव नाङो। बबेखानि हमजानाय बै सा 12 बांलादेशीफोरखौ मंगलबार खालि हरावनो आसाम पुलिस आरो बीएसएफनि मददआव हाटसिङिमारिनि सिसुमारा हादरनां सिमाखौ बारहोनानै बांलादेशआव दैथायहरदों होननानैबो सुलुङाव फोरमायदों। मंगलबार खालि जानानै थांनाय आसाम सोरखारनि सप्तायारि केबिनेट मेलाव माखासे गोनां थांखिफोर लानाय जादों। केबिनेट मेलनि उनाव मन्त्रि जयन्त मल्ल बरुवाया खौरांगिरि मेल खुंनानै केबिनेट मेलाव लानाय थांखिफोरखौ रायजोफोरनो फोरमायथियो। मन्त्रि जयन्त मल्ल बरुवाया फोरमायथिनाय बादिब्ला केबिनेट मेलाव एपीएससीनि जुडिशियेल कमिसननि सायाव थांखि लानाय जायो। बेबादिनो आसाम गोरोबथानि दफा मावफुंनायनि सायाव दाजानाय बारग' बिजिरगिरि बिप्लब कुमार शर्मा आयगा गथायनाय रिपर्टखौ थाबैनो पाब्लिक खालामगोन एबा रायजोफोरनि सिगाङाव लानानै फैगोन होननानैबो बुंथियो। जानो गोनां आसाम बिधान सभानि जथुमायाव बिप्लब शर्मा आयगनि रिपर्टखौ दाखिल खालामनाय जागोन। बेनि अनगायैबो फैगौ 4-5 अक्ट'निफ्राय साब डिस्ट्रिक्टनि खामानि जागायनायनि बागै थांखि लानाय जायो। मख'नो गोनांदि मोनफ्रोमबो साब डिस्ट्रिक्टआव सासे एडीसी थाखोनि मावगिरि थागोन। एडीसी थाखोनि अफिसारा साब डिस्ट्रिक्टनि कमिशनार जागोन। साब डिस्ट्रिक्टनि एडमिनिस्ट्रेटिभ गोहोआ महकुमानिफ्राय बांसिन जागोन। गुबुन फारसे देग्लायबो ओइचएस जोबथा आनजाद उथ्रिसारनाय फरायसाफोरनो बानिकान्त काकति बान्था होनो केबिनेटआ थांखि लादों। सोरखारा 40,735 फरायसुलि आरो 7,938 फरायसुलाफोरनो स्कुटि होगोन होननानै मन्त्रि जयन्त मल्ल बरुवाया बुंदों। नेशनेल इन्वेस्टिगेशन एजेन्सि सुंद'यै एनआईए आ मंगलबार खालि लखिमपुर जिल्लानिफ्राय थरसे गोहोगोरा आईईडी बोखांनो हादों। हादरनि उदांस्रि सानखौ थांखिनानै उदखारि आफाद आलफा उदाङा लागायनाय आरोबाव थरसे आईईडीखौ बोखांनो हादों। उननि समाव आसाम पुलिसनि बम्ब स्क्वाडआ आईईडीखौ डिफ्यूज खालामो। डीजीपी जीपी सिंहआ ससियेल मिडिया एक्सनि गेजेरजों बे बाथ्राखौ मिथिहोदों।
मख'नो गोनांदि थांनाय 15 आगस्ट हादरनि उदांस्रि सानखालि गोजोन थासारिखौ सिफायनो थाखाय आल्फा उदाङा रायजोनि खना खनला बमा लागायदोंमोन। बेनिनो लखिमपुरनिफ्राय बमा बोखांनो हानाय जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो थानायनि गेजेरावनो आरोबाव थरसे आईईडीखौ बोखांनो हादों। दिनै 2 अक्ट'बर गान्धी जयन्ती हादरनाङै गान्धी जयन्ती फालिनायजों लोगोसे आसाम सरकाराबो सानसेनि हाबाफारिजों फालिदों। गान्धी जयन्तीखौ लोब्बा लानानै दिनै गुवाहाटी नोगोरमायाव थानाय गान्धी मण्डपआव गुबुन गुबुन हाबाफारिजों गान्धी जयन्ती फालिदों। मख'नो गोनांदि महात्मा गान्धीखौ मान होनानै बोसोरफ्रोमबो बिथांनि जोनोम सान 2 अक्ट'बर खालि गान्धी जयन्ती आरो इन्टारनेशनेल नन भाइलेन्स डे एबा मुलुगनां अहिंसा सान महरै फालिनाय जायो। रिपर्ट बायदिब्ला गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो दिनै फुङावनो गान्धी मण्डपआव थांनानै माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि गोसोखांथियाव बिबार बावहोयो। बबेखानि दिल्लीनि राजघाटआव थानाय महात्मा गान्धीनि मांखरसालियाव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी आरो गुबुन गेदेमाफोराबो दिनै फुङावनो बिबार बावदों होननानै सुलुङाव फोरमायदों। दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो खुंबोनाय बायदिनो देग्लायबो माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि 152थि जोनोम सानखौ मुलुगनां अहिंसा सान महरै बाक्सा जिल्लानि मसलपुर गेजेरारि गोजौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंदों। हाबाफारि बायदियै फुंबिलिनि गोथार आरजखौ जागायनानै आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। बे हाबाफारियाव बाहागो लानानै बड'लेण्डनि गोजोन थासारिया गुबुनफोरखौबो अहिंसानि लामाजों आवगायनो थुलुंगा होदों होननानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ बुंथियो। बे हाबाफारियावनो भारतनि फिरफिलाखौ बिरहोयो दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि खुंख्रा स्वर्गियारिया आरो माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि सावगारियाव बिबार बावजेनो मिरु एबसुनि बारग' बुंथिगिरि बिसोमखोर बसुमतारिया। गोजोननि थाखाय फारौ आरो बिलुन बिरहोयो फारियै बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि सीताराम बसुमतारी, दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी, बिटिआरनि इएम राकेश ब्रह्म, बरमा समस्तिनि एमएलए भुपेन बर' आरो निकासी ज्ञानपीठ डिग्री कलेजनि बिबुंगोरा निगम कुमार बर'आ। बे हाबाफारिजों लोब्बा लानानै हिंसा आरो ड्राग्सनि हेंथायै हानजा सुरनाय हाबाफारिखौ फ्लेग अफ खालामनानै होयो बरमा समस्तिनि एमएलए भुपेन बर'आ। दिसपुर पुलिसआ मंगलबारखालि साबा गुबुन गुबुन सुबुंफोरखौ साख्रि होगोन होननानै थगायना रां घुस जाग्रा सासे सुबुंखौ ग्रेप्तार खालामनाय जायो। ग्रेप्तार खालामजानाय दायनिगिरिखौ डिब्रुगड़ जिल्लानि फिजिकेल इन्सट्राक्टर ललित दास होननानै सिनायथिनाय जादों आरो डाइरेक्टरेट अफ स्पर्ट्स एन्ड इयुथ वेलफेयार बिबाननि थाखाय नकल थिसनलाइ लाइजाम इसु खालामनायनि दायाव ग्रेप्तार खालामो। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला ललित दासआ साबा सुबुंफोरनो साख्रि होगोन होननानै बिसोरनिफ्राय गासै नोगोद 30 लाख रां घुस लादोंमोन आरो बिसोरनो साख्रिनि नकल थिसनथाइ बिलाइबो गथायनानै होदोंमोन। बबेखानि ललित दासखौ बेबायदि बेरेखा खामानि मावनायनि जाहोनाव बिबाननिफ्राय सासपेन्ड खालामनायनि उनावनो सोहोरनि पुलिसआ नायबिजिरनानै ग्रेप्तार खालामनाय जायो। महाराष्ट्रनि पुनेआव थानाय बावधाननि साखाथियाव बुधबार फुंनि समाव गंसे हेलिकप्टारा हरखाबै सौग्रावनायनि जाहोनाव खमैबो 3 सुबुंफोरा जिउ खहा जानाय जाथाया सोराङाव फैदों। बे जाब्रबथाया फुंनि 6:45 रिंगायाव बिरखांनायनि दसे समनि उनावनो जादोंमोन। नाथाय बे हेलिकप्टारा सोरखारनि ना सासे निजा सुबुंनिमोन बे बाथ्राया रोखा जायाखै। लोगोसेनो बेयाव सानै पाइलट आरो सासे इन्जिनियार गाखोदोंमोन। सासे पुलिस मावफारियाया बे जाब्रबथायनि सायाव रोखा फोरमायथि होदोंमोनब्लाबो हेलिकप्टारा सोरनिमोन बेखौ दासिमबो रोखायै मिथिनाय जायाखै। जायगानिनो माखासे बिजोंनि गेजेरजों खौरां मोननाय बायदिब्ला हेलिकप्टारा अक्सफर्ड गल्फ क्लाबनिफ्राय बिरदोंमोन आरो ओनसोलाव गोबां खुवा खुनायनि जाहोनावनो बे जाब्रबथाया जानो हागौ होननानै सन्देह खालामदों। दासान्दि जाथायसालियाव मोनसे रैखाथि अपारेशन खालामना नायबिजिरनो नाजानाय जायो। गुवाहाटी काहिलिपारा ओनसोलाव मंगलबार मोनानि समाव सासे रिक्सा सालायग्रानि
थैजों लोमसावनाय गोथै सह बोखांनो मोननायनि उनाव पुलिसफोरा सासे सुबुंखौ सोंलु खालामनो थाखाय गावसोरनि आवथायाव लानानै थाङो। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला दुथां सुबुंफोरा बिखौ गोबां बुग्लिनानै बुथारनानै गालांदों। बबेखानि पस्टमर्टेमनि गेजेरजोंसो थैनायनि गुबै जाहोनखौ मोनथिसिगोन होननानै मिथिनो मोन्दों। जिउ गोमानाय सुबुंखौ कृष्णकान्त हेन्डिक नगरनि कैशव वैष्णव होननानै सिनायथिदों आरो बिनि खर'आव बुनायनि जाहोनाव गोबां थै गनायनि जाहोनावनो बेबायदि जाथाया जादोंमोन। दिसपुर पुलिसआ जाथायसालियाव नुजाथि हैनानै गोथै सहखौ गुवाहाटी मेडिकेल कलेजाव नायबिजिरनो दैथायहरदों होननानैबो मिथिनो मोनबावनाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।